खुलुमबाय गिबि गिबियावनो आं जेएसपी बाय 365 चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। मिजिंथि नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामाबासिनो नायलांगोन आरो बे भिडिअआव आं दिनै नोंथांमोननिसिम एग्रिकालचार बिथिंखौ बेस खालामनानै सावरायनो नाजानाय। आथिखालनि मुगायाव गोबां मानसिखौनो एग्रिकालचार थामहिनबा आबादनि बिथिङाव जाबादि गोसो होनांगौ बेखौ गोसो होनायखौ जों नुनो मोनाखै। जाउनाव जोंनि मानसिफ्रा बे हासार होनाय बांद्राय मुलि होनाय फिथाइ सामथाइ मैगं थाइगंखौ जानानै जोंनि समाजनि गोबां मानसिफोरनि देहा सोलेरावनो गोबां बेराम साग्लोबनायखौ जों नुनो मोनदों। दा बेफोर बेराम आजारनिफ्राय जों माबोरै गावखौ रैखाथि खालामनो हायो, दा बेखौ नोजोरथि बोनानै जोंनि मानसिफ्रा खामानि मावाब्ला मोनसे बुब्लियाव जोंनि साफ्रोमबो मानसिफोरनि देहाया ओरैबायदि नोरजिया जालांगोन, जाय नोरजिया देहाखौ लानानै नोंथाङा नोंथांनि गथ' गथाय, नोंथांनि समाज आरो नोंथांनि मावनो गोनां माखासे खामानिफोरखौ मावफुंनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो माबोरै गोदोनि बायदि अर्गेनिक बेसादखौ जानानै जों माबोरै देहाखौ गोग्गो खालामनो हायो आरो जोङो हासार, इउरिया हासार एबा बायदि बिफां लाइफां फिथाइ सामथाइ देरनाय लावनाय सेवनायखौ होबथाग्रा मुलि बाहायाबासिनो जों माबोरै न'आवनो माखासे मेडिसिनफोरखौ, अर्गेनिक बेसादफोरखौ बानायनानै जोंनि आबादाव माइआव एम्फौ जानाय बा बबेबा कफियाव एम्फौ जानाय बा बे कफि मैगं बा बायदिसिना मैगं थाइगंफ्राव जोङो हाथाय बाजाराव मोननाय हासारफोरखौ बाहायाबासिनो न'आवनो बानायनाय खानस्रिनि हासार थामहिनबा गोबोरखि आरो बायदि बोरमा खि मोसौ खिनिफ्राय न'आवनो बानायनानै जों माबोरै जों जानाय फिथाइ सामथाइखौ माबोरै गोग्गो खालामनो हायो एबा बेफोर आबादखौ दिहुननो हायो बेखौ नोजोरथि बोनानै जोङो खामानि मावनांगोन। नोंगौ जोङो आथिखालाव जों बिसिखौसो जानानै थांबाय दं। जोंनि मानसिफ्रा देहा बा लं लाइफ लास्टिं जानाय खोथाखौ बांसिनानो दानि मानसिया सानला। जोनोम जादों जेब्ला जों थैखानांगोन, बेनिखायनो बे जिउखौ बांद्राय अननानै मा जानो बेफोरबादि साननाया जोंनाव फैबाय आरो जों जानाय आदारफोरनि थाखायनो जोङो हरखाबै खर' मेग्रेमनाय, मेगन नुयै जानाय, खानाय फुरनाय बा उदैयाव आलसार जानाय, अन्थाइ जानाय, किडनिफ्राव बायदि बायदि बेराम साग्लोबनानै जोंनि न'खरफ्रा हा हु फानग्लुंनानै गोबांआनो खहा सिलिंखार जालांनाय आरो बबेबा गावनि हा हु बारि बागानखौ फाननानै बबेबा PW लामा सेरफ्राव अगरिफोर बायदि, जिपसिफोर बायदि थांना थानायखौ जों नुनो मोनदों। गोदोनि रुजुनायाव आथिखालनि मुगायाव इनफरमेशन टेक्न'लजिनि जुग, बे जुगाव गोबां बेराम आजारखौ फाहामग्रा दाजेम जोनथोरफोर दिहुनदोंब्लाबो गोदोनिख्रुइ बांसिनै दानि मानसिफोरनि देहा सोलेरखौ गोग्गो नङैखौ जों नुनो मोनदों। बेनि थाखायनो साफ्रोमबो मानसिया डक्टरनाव मुलि जायाबासिनो गेबेङै थांना थानायखौ आथिखालनि मुगायाव नुनो मोनला। दा बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि न'खरावनो फिथाइ सामथाइ, आलु कफिनिफ्राय लानानै लाइ लाफा मुला गासैखौबो जों माबोरै बाजार थिलिनिफ्राय बायनानै मोननाय हासारखौ बाहायाबासिनो न'आवनो मोननाय अर्गेनिक हासार बा न'आवनो हममेड खायसे हासारफोरखौ बानायनानै गोबोरखि, बोरमा खि, खानस्रिनि खि बायदिसिना दाखोर दालाफोरखौ जों जथायनानै मोजां रोखोमै जों न'आवनो गेबें हासार बानायनो हायो। दा बेफोरबायदि गेबें हासार होनानै जोङो आलु कफि मावाब्ला, दुन्दिया फोआब्ला, बेसर फोआब्ला बा लाइ लाफा फोनानै जानो नाजायाब्ला जोंनि देहाफ्रा मोनसे समाव मा जागोन, खोब नोरजिया जागोन। आरो आथिखालनि मुगायाव खायसे सोलो गोनां बुद्धि गोरों मानसिफोरखौ हाथाइ थिलियाव गोरिब निखावरिफोर जाय थार्ड क्लास
फेमिलिनिफ्राय थांनाय आइजोफोर बा हौवाफोरा फाननाय बबेबा दिंखिया मैगं थामथि थाखोनि आं बिथांमोनखौ थार्ड क्लास माने मैल्य गैयै बेसेन गैयैखौ बुङाखै थारमाने जायफ्रा गोरिब लेभेलनि मानसि बे खोथाखौ आं बुंदों बे गोरिब लेभेलनि मानसिफोर फानहैनाय दिंखिया मैगं खुदुना मैगं बा थास' फेन्था बा मैथा बा सोरबा गोरिब लेभेलनि न'आवनो जावग्लिनानै फोनाय बै लाफा लाइ लाफाफोरखौ बायनानै जायाब्ला खिन्थु नोंथाङा खोब गाज्रि थासारिजों भुगिनो गोनां जागोन मानोना नोंथांनि देहायाव बेराम आजारखौ सोनानै लानाय जागोन मानोना गोरिब सुबुंफोर बै हाग्रानिफ्राय खानानै लाबोनाय दौस्रेम खारौ खान्दाय मैखुन बा हाग्रानि मैगंखौ बुथुमना लाबोनायाव बावहाय स्प्रे एबा मुलि होनानै बै मिथिंगायारि मैगं थाइगंखौ प्रडाक्ट खालामनाय जाया बे जाबाय इसोरा जेरै हरदों बिथांमोना बिदिनो मानलाना दङ आरो बेफोरनो थायना दं बेफोरखौ निफ्राय जोङो गोग्गो ना भिटामिन मोनो आरो जोंनि देहायाव जानाय सिगाङाव बुंबोनाय बेराम आजारनिफ्राय जों रैखाथि जानो हायो आरो स्पेसियेलि जोंनि मानसिफ्रा बांद्राय गोदै बेसाद जानायनि जाउनाव बा बांद्राय साहा लोंनायनि जाउनाव जोंनि मानसिफ्रा गोबां बिथिङाव देहायाव बेराम आजारखौ साग्लोबहोनाय बा डायबिटिस जानाय उन्दै उन्दैयाव बैसोआवनो आलु दालि बांद्राय जानायनि जाहोनाव बा बांद्राय फिथाइ गोमोन गोदै जानायनि जाहोनाव जोंनि बांसिन मानसिफ्रानो गुफुं जाबोयो आरो गुफुं जाबोनायनि उनाव मेजेम बारा जानायनि उनाव जोङो मा डायबिटिस बा गोदै बेराम साग्लोबनानै देहा सोलेरखौ रानज्रिंलांनाय एबा गाज्रि जालांनाय जोबथा बुब्लियाव पेरालिस जानानै आथिं आखाइ खंगा खंगि बा थाबायनो हायै लेंग्रा जानाय थासारिखौ जों नुनो मोनो बुंनो थाङोब्ला स्पेसियेलि बेफोर बेरामफ्रा जोंनो आरजिनानै लानाय बेराम जों गोदो गोदायनि समफ्राव डायबिटिस प्रेसार पाइल्स बेफोर बेसादखौ जों मिथियामोन बियो बुंनो थाङोब्ला मा होनो लाइफस्टाइल बेराम बांद्राय नांनायनि बारा जादों बेखायनो प्रेसार जादों बांद्राय नांनायनि बारा बेदर फिसा जादों बेनिखायनो पाइल्स जादों खिलिमा लावनाय बेराम बेफोरबायदि दा बे सुगाराबो जों बांद्राय गोदै बेसाद जानायनि जाउनाव जायो दा बेफोरनिफ्राय जों माबोरै जोंनि देहाखौ हमथानानै लाखिनो नांगौब्ला जों माबायदि फिथाइ सामथाइ माबायदि मैगं थाइगंखौ जानांगोन बेखौ नोजोरथि बोनानै जोङो न'आवनो बानायनानै जोङो न'नि बेसादखौ जानानै थांना थानो नाजायाब्ला खिन्थु फैगौ बुब्लियाव जोंनि जेनेरेसनफ्रा बा जोंनि सुबुंनि देहा सोलेरफ्रा गोदोनि मानसिफ्रा जाबादि जोरोमोन बेफोरबादि जोरनायखौ आथिखालाव नुनो मोनला दा आथिखालावबो मानसिया गोलाव जिउ लानानै थांना थानो हानायनि गोबां लामा दङ खालि जोङो हाथाय बाजाराव मोननाय माखासे मैगंफोरखौ बासिख्ल'नानै जोङो जानो नांगोन आरो बेफोरखौ आलु कफि बा मार्केटाव मोननाय माखासे मैगं थाइगंफोरखौ संनायनि आगोलावनो जाहाथे खमावनो 10 मिनिट बा 5 मिनिट दैयाव संख्रि सामुसनै सामुसथाम होनानै बेखौ सुस्रनांगोन नङाब्ला दुंब्रुद दैजों बेखौ मोजाङै सुनानै संनांगोन नङाब्ला कफि फुलकफिफोरखौ बान्दा कफिफोरखौ संनायनि आगोलाव नोंथाङा रुख'नानै गारग्रोआबा नोंथांनि उदैयाव गोबां बिजाथाय जानो हागौ बेनिखायनो नोंथाङा बाजारनिफ्राय लाबोनाय मैगंफोरनि सायाव बांद्राय फोथायनो नाङा आरो बाजाराव मोननाय बेदर फिसाफोरखौ नोंथाङा अराय रुख'नानै जाग्रा हुदा खालाम आरो मार्केटाव जाबादि सालानि नाफोर फैयो बेफोर नाफोरखौ ओरैबायदि हासार होनानै बानायनाय जायो ना सिंगिखौनो होन खुसियाखौनो होन बा जिखि जाया बाजारनि सालानि नाफोरखौ नोंथाङा संख्रिजों सुनानै बा संख्रिजों मोजां रोखोमै दुंब्रुद दैयाव सोमनानै सुवाब्ला खिन्थु नोंथाङा मोनसे बुब्लियाव नोंथांनि उदैयाव अन्थाइ माबा माबि बा किडनिफ्राव बायदिसिना एफेक्ट जाहैनो हागौ मानोना खोब गोख्रों रोखोमनि भिटामिन होनानै बेफोर ना एबा बयलार बेदरफोरखौ आथिखालाव जोंनि मानसिफ्राबो अमाफोरखौ इउरिया हासार होनानै
खायसेया थाबैनो देरनाय हुदा जादों। दा बेफोर बेसादखौ जानानै जोंनि मानसिफ्रा हरखाबैनो फुङो आरो बेफोरखौ जानानै अमा बेदरजों रमजों जानानै मानसिया जुदि बुगायोब्ला बे मानसिया खम समनि गेजेरावनो बे थैनायनि लामाखौ लाहैबाय होननानै जों बुंनो हायो। मानोना जोंनि देहायाव बियो हासार जाहैनानै मा जायो, जोंनि देहाखौ गाज्रि फारसे लानानै थाङो आरो जोबथा बुब्लियाव जोंखौ बेराम आजार जाहोनानै जब्रा जाहैयो। बेनिखायनो फै जों न'आवनो गावनि दखरसे हायाव गावनि बिल्डिं सायावनो बबेबा गावनि खामसालियावनो फुलफोर बादि बबेबा मैगंफोरखौ बबेबा आलु कफिफोरखौ जों बबेबा बस्थायाव गायनानै बा बबेबा खामसालियाव नोंथाङा बाजारनिफ्राय लाबोनाय खायसे पलिथिन थामहिनबा खायसे फुलदानिफोरखौ लाबोनानै बेफोरावबो गायनानै जोङो टाउन सहराव जानो हायो। दा बेफोरबादि आदब खायदा खालामनानै जों सोलियोब्ला जोंनि न'खरनि रांखान्थि हालोदखौ जोङो सेफटि खालामनायजों लोगोसे नोंथांनि देहा सोलेराबो गोग्गो जागोन, नोंथांनि सावस्रिया नायनो समायना जागोन आरो बेराम आजारनिफ्राय नोंथाङा रैखाथि मोनगोन। आरो नोंथांनि गोरिब न'खरा बेराम आजार जायोब्ला बबेबा मोनसे जायगायाव लांनो गोनां जायोब्ला नोंथांखौ फाहामनायाव गोबां लाख थाखानि गोनांथि दङ। दा लाख थाखा जोंनि गोरिब मानसिफ्रा बाहायनो नांगौब्ला गावनि न'खरनि दख्लासे हा हुखौ फाननानै देहा सोलेरखौ नायाबा राहायानो गैया होननानै बुंदों। बेनिखायनो जोङो सोरगिदिं बिथिंखौ नायनानै जों गावखौ माबोरै रैखाथि खालामनायजों लोगोसे जोंनि गथ' गथायफोरखौ जों माबोरै मेलेम बरा खालामनो हायो बेफोरखौ नोजोरथि होनानै जोङो खोब सामोलै आथिखालनि मुगायाव रायजो जानायनि गोनांथि दं। मानोना आथिखालनि मुगायाव फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै जोंनि समाज गासैबो बिथिङावनो गुबुंले जाबोनो हमबाय। बे गुबुंले समाज आरो गुबुंले फिथाइ सामथाइफ्राव होनाय गाज्रि भिटामिन बा इन्जेक्सन होनाय मुवा बेसादखौ जानानै जाहाथे जों नोरजिया जाया बेखौ नोजोरथि बोनानै जोङो सिरिबाङै समजों खाब जाहोनानै जोंनि जिउखौ रैखाथि खालामनो नाजानांगोन। अब्लासो जोङो बे बुहुमाव थोंगोरै गसंनानै थानो हागोन आरो बेराम आजार गैयाबासोनो नोंनि न'खर नोंनि गथ' गथायखौ लाखिनो हागोन। दा आङो एग्रिकालचार बिथिङाव माब्रै मानसिया मैगं थाइगंफोरखौ आबाद मावनानै न'आवनो अर्गेनिक हासारजों आबाद मावनानै माब्रै जोङो मोजां फिथाइ सामथाइ मोननो हायो आरो जोंनि देहाखौ माब्रै लाखिनो हायो आरो गुबुंले आबहावानिफ्राय जोंनि सोलेरखौ जोंनि देहाखौ बेराम आजार गैयै माब्रै खालामनो हायो आरो जोंनि गथ' गथायखौ बेफोरनिफ्राय माब्रै रैखाथि खालामनो हायो बिनि सायाव नोजोरथि बोनानै सुंदोबै आङो दिनैनि कन्टेन्टखौ लाबोनाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जायफ्रा गोदान आंनि भिडिअखौ नोंथांमोना नुनाय लोगो लोगो साबस्क्राइब खालामनायनि इयुनाव नोंथांमोना अल नटिफिकेशननि बेलखौ सुइच अन खालामना ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनि खाथिसिम सहैनो हायो। आरो नोंथांनि मोनफा मोनफा थुलुंगाफ्रानो आंनि गोदान भिडिअ लाबोनायनि मोनसे गिदिरथार थुलुंगा होननानै आं सानो। नोंथांमोननिसिम फिन आंनि खुलुमनाय अननायखौ बावहरफिननानै आंनि भिडिअखौ आं दिनै एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।